हेल' एभ्रिवान दायो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दे लोगोफोर। बेनो जाहैबाय नोंथांमोननि पीएम किसाननि सोमोन्दै। दायो नोंथांमोननि थाखाय पीएम किसान बा आबादारिनि थाखाय बा आबादारिफोरनि थाखाय दायो मोनसे गोदान आपडेट ओंखारनानै फैदों। जोबोद मोजां आपडेट ओंखारनानै फैदों। बे आपडेटफोरखौ आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो शेयार खालामनानै होगोन दे लोगोफोर। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो नोंथांमोना बुजिनो हागोन। जुदि जोबजासिम नायाब्ला नोंथांमोना बेवहाय पीएम किसाननि नेक्स्ट इनस्टलमेन्टनि फैसा जा नोंथांमोना फैसा मोननो थांबावगासिनो दङ बेखौ नोंथांमोना मोननो हायाबो जानो हागौ। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायजोबा आरो लोगोसेनो शेयार खालामनानै होआब्ला नोंथांमोना नेक्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हानाय नङा दे लोगोफोर। बेयो क्लियार खोथा आरो आं नोंथांमोननो फोरमायखाबाय। दायो नोंथांमोना नेक्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन बेखौबो आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो शेयार खालामनानै होगोन दे लोगोफोर। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोननि थाखाय फार्मार आइडिया मोनसे जोबोद इम्परटेन्ट। बेखौ नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान आपडेट ओंखारबोदों। बेनि सायावबो आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो शेयार खालामनानै होगोन दे लोगोफोर। बेनि सिगाङावनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना बेबादिनो टाइम टु टाइम गोदान आरो गोनां स्किमफोरनि आपडेटफोरखौ बे लेटेस्ट बड' इनफरमेसन इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सानसेनि उनाव सानसे माने डे बाय डे नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो हागोन दे लोगोफोर। थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै। स' लोगोफोर दायो आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो शेयार खालामनानै होनो सानदों जे नोंथांमोननि थाखाय दायो जायफोर पीएम किसाननि फैसाखौ मोनो बिथांमोननि थाखाय मोनसे गेदेर आपडेट बा जोबोद मोजां आपडेट ओंखारनानै फैदों। बेखौ आं नोंथांमोननो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजोंनो शेयार खालामनानै होगोन दे लोगोफोर। बेनो जाहैबाय जायफोर माने पीएम किसाननि फैसाखौ मोनो नोंथांमोना जुदि फार्मार आइडि गैयाब्ला बे फार्मार आइडिनि जोहैसो नोंथांमोना फैसाखौ मोननो हासिगोन नेक्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ दै। जुदि नोंथांमोननियाव फार्मार आइडि गैयाब्ला बे फार्मार आइडिनि जोहै नोंथांमोना बे फार्मार आइडि गैयाब्लाथ' नोंथांमोना मोनखानाय नंला नेक्स्ट इनस्टलमेन्टनि जा 2000 फैसा बे पीएम किसाननि। बेखौ नोंथांमोना फार्मार आइडि गैयाब्ला मोननो हानाय नंला। बेखौ आं दायो क्लियार खालामनानै होबाय दे लोगोफोर। दायो नोंथांमोना बे फार्मार आइडिखौ बानायनानै लाग्रोनो नांसिगोन। फार्मार आइडिखौ बानायनानै लाखांनायनि उनावहायसो नोंथांमोना बेवहाय पीएम किसाननि फैसाखौ मोननो हासिगोन। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना फार्मार आइडि बानायाब्लाथ' नोंथांमोना मोननो हाखानाय नङा। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा बानायाबा बिथांमोननियाव अल रेकर्ड माने गासैबो रेकर्डआनो थाखायो नालाय। नोंथांमोना बेयाव फार्मार आइडिखौ बानायनानै लाखांनायनि उनावहायसो बे पीएम किसाननि जा 2000 फैसा बे 2000 फैसाखौ नोंथांमोना मोनहैनो हागोन दे लोगोफोर। जुदि फार्मार आइडि गैया अब्लाथाय नोंथांमोना मोननो हानाय नंला। नोंथांमोना आं बेखौ क्लियार खालामनानै होबाय। आरो बेजों लोगोसेनो मस्ट इम्परटेन्ट आपडेट बेनो जाहैबाय जायफोर पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थायो नोंथांमोना हानि गोबां डकुमेन्टस होनानै मोनदों नङा होमबा। बेयाव हाया दायो गावबा गावनि नामाव थानाय जानो नांसिगोन। जुदि नोंनि नामाव गैयाब्ला जायफोर माने बेयाव पीएम किसाननि फैसाखौ मोनबाय थायो बे पीएम किसाननि फैसाखौ मोननाय सुबुंफोरनि नामाव बे हाया थाथारनो नांगोन। जुदि थायाब्ला नोंथांमोना बेवहाय मोननो हानाय नङा। आरो लोगोसेनो नोंथांमोना बेवहाय गावबा गावनि नामाव गैयाब्लाबो गावबा गावनि बिमा बिफानि नामाव थानाय जानांगोन। गावबा गावनि पेरेन्ट्सनि नामाव थानाय जानांगोन दे लोगोफोर। जुदि बिमा बिफानि नामाव दं नाथाय नोंथांमोननि बिमा बिफाया थैबाय बेबायदिबाबो जानाय नङा। नोंथांमोननि बिमा बिफानि नामाव हानि नामा थानायजों लोगोसे नोंथांमोननि बिमा बिफाया बेयाव थांनानै थानायबो जानो नांगोन दे लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना बेयाव पीएम किसाननि फैसाखौ मोननो हागोन। जुदि नोंथांमोननि बिमा बिफाया गैला नाथाय नोंथांमोननि बिमा बिफानि नामाव हानि नामा दङ बिदिबाबो जानाय नङा। बे बिमा बिफानिफ्राय नोंथांमोना नोंथांमोननि नामाव दानस्लायनानै लानो नांगोन दे लोगोफोर। अब्लासो नोंथांमोना बे पीएम किसाननि फैसाखौ मोननो हागोन। जुदि नोंथांमोननि बिमा बिफाया गैयाब्लासो। जुदि बिमा बिफाया दंखायोब्ला नोंथांमोननि बिमा बिफानि नामाव हानि नामाबो दंखायोब्ला नोंथांमोना टेनसन गैया फैसाखौ मोननो हागोन पीएम किसाननि फैसाखौ। बेनि उनावहाय नोंथांमोना फार्मार आइडिखौ बानायनानै लानो नांगोन। बेखौ आं दायो फोरमायबाय। बे जोबोद इम्परटेन्ट आपडेट। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायाब्ला नोंथांमोना बेयाव नेक्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हानाय नङा। आरो लोगोसेनो भिडिअखौ शेयार खालामनानै हो। जायफोर माने मिथियाखै नोंथांमोना बेफोर गासैखौबो सुबुंफोरखौ मिथिहोबानो जाबाय दे लोगोफोर। दायो नोंथांमोना बेवहाय पीएम किसाननि जा फैसा बे नेक्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एसे माने हिन्ट होनि एसे माने आइडिया होगोन आरोना। दायो नोंथांमोना बेवहाय पीएम किसाननि जा नेक्स्ट इनस्टलमेन्टनि फैसा बेखौ नोंथांमोना अक्ट'बर नभेम्बर बे मासाव मोनहैनो हागोन। अक्ट'बरनि नङाबा नभेम्बर बे मास मोननि गेजेराव नोंथांमोना मोननो हागोन आरोना बे पीएम किसाननि फैसाखौ। नाथाय बे नेक्स्ट इनस्टलमेन्टनि फैसा मोननो थांनायावबो दायो गोबां प्रब्लेमा जानो थांगासिनो दं। बेखौ नुहुरगासिनो दंखायो नङा होमबा। मानो होननानै बुङोब्ला न'खरसेयावनो गांसे
हायावनो गंसे हायावनो माने गोबां न'खराव हौवाबो हिनजावबो मोनो। बेबायदिनो सोरबा सोरबाथ' बिहामजो बिखुनजो न'खराव साथाम साब्रैहालागै मोननो हायो। बेबायदि जानानै दं नङा होमबा? दायो बेफोर माखासे सुबुंफोरनि नामा दानजाजोबसिगोन। बेफोर दानजाजोबोब्लाथाय माने PM किसाननि फैसाखौ गोबां सुबुंफोरानो मोननो हानाय नंला। मानो होननानै बुङोब्ला बेबारथ' नोंथांमोननो फार्मार आइडिखौ मेन्डेटरिथार खालामनानै होबाय। मानो होननानै बुङोब्ला फार्मार आइडिखौ बानायनानै लाथारनो नांसिगोन। नोंथांमोना फार्मार आइडिखौ बानायनानै लानायजों लोगोसेनो नोंथांमोननि नामाव हायाबो थानाय जानांगोन बा बिमा बिफानि नामाव हाया थानाय जानांगोन। बिमा बिफाया थैनाय जानो मोननाय नङा। बेबायदि जानांसिगोन। गोबां माने बेवहाय दायो सारभे सोलिसिगोन। दायो जायफोर माने गुबुन रोखोमै बेवहाय PM किसाननि फैसाखौ लाबाय दङमोन बिथांमोना दायो बे PM किसाननि फैसाखौ मोननो हानाय नंला। दायो आं नोंथांमोननो बेखिनि आपडेटखौ फोरमायबाय। नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट आपडेट बियो। नोंथांमोना भिडिअखौ हाजासे शेयार खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायोब्लासो बुजिनो हागोन। आं बेखायनो बुंखादोंमोन नङा होमबा? नोंथांमोना भिडिअखौ जेसे हायो एसेबांनो शेयार खालाम। नोंथांमोननि फार्मार आइडि बानायनाया नोंथांमोना गावबा गावनि एग्रिकालसार अफिसाव थांनानै नोंथांमोना खबर लाहै। बिथांमोना नोंथांमोननो बानायनानै होगोन ना नोंथांमोना CSC सेन्टारफ्राव बानायनांगोन बेफोरखौ मिथिनो हागोन आरोना। आरो बेजों लोगोसेनो आं दायो नोंथांमोननो मोनसे बाथ्राखौ फोरमायनो सानबावदों आरोना। बेनो जाहैबाय नोंथांमोना जा फार्मार आइडि मोनगोन बे फार्मार आइडिनि जोहै नोंथांमोना एग्रिकालसार अफिसाव जिखिनि मुवा बेसाद फैगोन, जेरैहाय नोंथांमोना साबसिडियाव मा फैयो, ट्रेक्टर फैयो, हन्डा मेचिन फैयो, बेबायदिनो गोबां एग्रिकालसार अफिसाव फैयो आरोना। बे एग्रिकालसार अफिसाव जिखिनि मुवा फैगोन साबसिडियाव बेफोर मुवाखौ मोननो गोनांब्लाबो, जेरैहाय नोंथांमोना ट्रेक्टर गंसेखौ मोननो गोनांब्लाबो साबसिडियाव मोननो गोनांब्लाबो बा हन्डा गंसेखौ नोंथांमोना साबसिडियाव मोननो गोनांब्लाबो नोंथांमोना बे फार्मार आइडिखौ नांसिगोन दे लोगोफोर। दायो बे फार्मार आइडि गैयाब्ला नोंथांमोना बेयाव PM किसाननि बा आबादारिनि जिखिनि मुवा बेसाद फैया मानो बेखौ नोंथांमोना मोननो हानाय नङा। जुदि फार्मार आइडि थायोब्लासो नोंथांमोना बे गासैबो मुवा बेसादखौ बेवहाय एग्रिकालसार अफिसाव फैनाय मुवाफोरखौ नोंथांमोना बे फार्मार आइडिनि जोहै मोननो हागोन दे लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि सुंद' आपडेटआ बेखिनियानोमोन। आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। लोगोसेनो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। थेंक इउ फर वाचिं।